Gitmala Songtris Oidaini on the spot. Beखौ फरायनि धर्मिया फोरहा गोबां निदान दङब्लाबो फोरबोआ बेफोर मानिनिफ्राय बिसोरखौ गहोयो. Praise the Lord. Hallelujah. बायजों खोनादों धर्मिया फोरहा गोबां निदान दङब्लाबो फोरबोआ बेफोर मानिनिफ्राय बिसोरखौ गहोयो. बे संसाराव गोबां इसोर खुलुमग्राफोर, इसोरनि खामानि मावग्राफोर, इसोरनि बोसोरजों जेब्लायबो खारग्राफोर नैबे बिथांमोननि सायावबो मा होनदों निदान बे निदाना फैया नङा फैयो होनदों. Praise the Lord. हाजारखि धोरोमिया जाया मानो इसोर खुलुमग्रा जाया मानो निदाना फैया नङा फैयो. रावबो बुंनो हाया आंनाव निदान फैफेराखै बिपदा फैफेराखै होननानै जेनेबा रावबो सुबुङा बुंनो लानो हाया. मानोना बाइबेला बुंदों जबनि 14 अध्यायनि 1 पदखौ जों फरायनि. जबनि 14 नि 1 आव बुंदों संसाराव मानसिया जोनोम लानानै दान्दिसेल' थायो आरो दुखुआबो जोबनाय गैया. दिनै धोरोमिया मानसिखौल' बुङाखै इसोरखौ खुलुमग्राखौल' बुङाखै बे संसाराव जेसेबां इसोर सोरजिनाय सुबुं हारिफोर दङ जाथि माहारिफोर दङ बे मानसि माहारिनि गेजेराव दिनै मानसिया जोनोम लानानै दान्दिसेल' थायो आरो मा दुखुआबो जोबनो गैया. दुखुआबो फैफाखायो. जानांगौ सोरनिबा न'खरावहाय दुखु खस्थ' गैयिबो जानो हागौ सोरनिबा जिबनाव थायो. खिन्थु सोरनिबा जिबनाव उन्दैनिफ्रायनो थैनानै थांजासिम दुखु खस्थ' जारलाजों बुंफबनाय थायो. मानोना जोनोम जानाय लोगो लोगोनो दुखुआ जोंजों लोगोसे फैफाखायो. Praise the Lord. फैफाखायो. ओंखायनो दिनै बे दुखुफोरनिफ्राय बारग'नो थाखाय निदानिफ्राय सख' जानो थाखाय दिनै जों मानसि हारिया मा खालामो माब्रैबा सोखा जानायखौ मोनगोन माब्रैबा निदानिफ्राय बारग'नो हागोन बेखौ नायगिरथिंबायो. दा जोङो जेब्ला जिसु ख्रीष्ट बुंनाय बाथ्राखौ जोङो रायखांनो हायो जे लुकनि लिरनाय 5 अध्यायनि 31 पदआव बुंदों बायदि बुंबाय गोख्रोंफोरनो सोखाग्राखौ नाङा नाथाय जब्राफोरनोसो आरो साजानायफोरनोसो दिनै सोखाग्राखौ नांगौ. Praise the Lord. जों बाय सा खोनादों जायफ्रा गोख्रोंफोर लोमजाफेरा साजाफेरा बिस बेदेना गैया बिसोरो रावबो सोखाग्रासिम थांनो गोनां गैया. दङ नामा? रावबो गैया नङा होमबा? जायफ्रा गोख्रों बिसोरो डाक्टार खानाखौ नुफेरैबो थायो. गोख्रोंफ्रा डाक्टार खानायाव थांफेरनाङा अजानाव थांफेरनाङा. खिन्थु जायफ्रा साजानायजों सैनांदों निदानाव गोग्लैसोनानै थादों आइथें बायथें जानानै थादों नै बिसोरोले मा नांगौ सोखाग्रा नांगौ. Praise the Lord. सोखाग्रा सोरबायदिया सोखानो हागोन नायगिरथिंबायो खारथिंबायो. दा जेब्ला निदान जाबाय मा खालामो इसोर खुलुमग्राफ्रा इसोराव भरसा खालामो नङा होमबा? आरो गुबुन राहा लायो आरो बिदिनो सोखा जानाय निदाननिफ्राय बारग'नाय राहाखौ नागिरनानै आगान सुरलाङो. दा बे आगान सुरनानै गोबां न'खरनि सय सम्पति खहा खालामलाङो. सय सम्पतिया जोबस्र'लाङो. माबेबा फाहामजानायखौ मोनगोन फाहामजानायखौ मोना नायगिरथिंनानै मा जायो सम्पतिया खहा जायो. खिन्थु लास्टआव सोखा जानायखौ मोनालासेबो सोरबा मा जालाङो देहाखौ बिदाय होनो गोनां जायो. अर्थात रुंसारि जानो गोनां जायो.
फाहामनायखौ नायगिरि मा जायो उनाव मोनफायालासे रुंसारि जानो गोनां जायो मानोना बियो गासैबो जोनोम जानाय लोगो लोगो बियो मानसि माहारिजों फैफाखानाय होननानै दुखु खस्थ'नि दानखैफोर गासैबो दंफाखायो दा बेफोरनि गेजेराव जोंखौ बाइबेला ओरैबायदि मोनसे बोसोन होदों गितफोरनि लिरनाय एक्सुअली आइडेन्टिटिफोरावहाय बियो रक जानानै उन्दुलांब्लाबो फोरबोआ बेखौ नेयो बिनि जब्रा जानायाव बिनि उन्दुसोनायखौ उल्था खालामबाय होनदों गितफोरनि एक्सुअली नीतिफोरावहाय अब्ला नायदो दिनै जायफ्रा इसोराव भरसा होनानै आरज खालामनानै लामा नायदों ना बिसोरखौ मा होनो फोरबोआ नेयो जानो हागौ बे लोमजानाय मानसिया ओंखाम खहाबाबो जानो हागौ दै लोंनो हायाबो जानो हागौ होमब्लाबो फोरबोआ बेखौ नेबाय थायो होनदों जों मोनसे बोसोरनि बिलाइनि पास अध्यायनि जबनि पासनि 18, 19, 20 फरायलांनि ना जबनि पास अध्यायनि 18, 20 बेखौ फरायनि मा बुंदों मानोना बिनो जखम खालामो आरो बिनो खाथबो आरो बिनो कुनि खालामो बिनो सोखायो सम लायै बियो नोंखौ सैनांनायनिफ्राय बासायगोन आंखालनि समाव थैनायनिफ्राय रोनि समाव थुंग्रिनि दाहारनिफ्राय नोंखौ सख'गोन होनना बुंदों निन्दि जानाया सफैब्ला आरो जमा जानाया नोंनियाव फैयोब्ला इसोरा नोंखौ रैखा खालामगोन होनना बुंदों प्रेज लर्ड बेसे मोजां बोसोन ना मानोना बे इसोरानो दिनै जखम खालामो आरो बे इसोरानो खाथबो आरो बिनो गुनि खालामो बेनो सोखायो मा खारनाव खालामो जों मिथिया खिन्थु इसोरनि प्लान मानसिया जेब्ला सुखआव थाबाय थायो बे सुखआव थाबाय थानाय समावहाय इसोरखौ बावगारनो नागिरो इसोरखौ गोसोखांनो नागिरा रंजा बाजा थानायाव मोजां मोनो ओंखायनो सम लायै बे इसोरा जोंनियावहाय गावखौ गोसोखांनो थाखाय बियो जोंनि सायाव निदानफोर सोनानै होयो निदानफोर लाबोयो आरो बे निदानखौ गावनो खाथबफिननो नांगोन सोखाफिननो नांगोन प्रेज लर्ड बाइबेल सम लायै बियो नोंखौ सैनांनायनिफ्राय बासायगोन आरो आंखालनि समाव थैनायनिफ्राय रोनि समाव थुंग्रिनि दाहारनिफ्राय नोंखौ सख'गोन आंखाल जाब्लाबो बे आंखालनिफ्राय नों राहा होगोन दावहायाव थांनानै नोङो थैनो गोनां दंब्लाबो दावहाथिनिफ्राय खारग'नो हानाय लामाखौ नुनो होगोन सोर होगोन जोंनि गोथां इसोरा होगोन बेनिखायनो दिनै माबा मोनसे निदान जानायाव दिनै निन्दि जानाया सफैब्लाबो मानसिफ्रा बायदिसिना बुङोब्लाबो मानो इसोरा नोंखौ रैखा खालामगोन इसोरा नोंखौ रैखा खालामगोन अब्ला जोङो मिथिनो मोनदों नङा होमबा मोनसे फरायबावनानै लानि गितफोरनि संख्रिनि आथारखौ फरायबावनि फोरबोआ गोसोआव दिखार गोनांफोरनि साखाथियाव दङ बियो गेब्लेनाय जिउ गोनांखौ बासायो प्रेज लर्ड मा होनदों गेब्लेनाय जिउ गोनांखौ बासायो दहाय प्रफेसि प्रग्रामाव होदों बहाय बे सेन्टाराव आर'जसालियाव जेसेबां आर'ज खालामनो फैदों सोरनिबा जिबना दासिमबो इसोरजों थिग थानाया जायाखै होनना गेलेनाय गोसोखौ इसोरनो गथायाखै खिन्थु बियो माबायदि आर'ज खालामो बेखौ बियो नेनानै दं होनना बुंदों प्रग्रामावहाय प्रफेसियाव नङा होमबा बिदि बुंदों नङा होमबा ओंखायनो बुंबाय जायहा दिखार नांनानै बायगिनाय गोसोजों बे इसोरनाव गावखौ गथायसोमो बावसोमो आं जेबो नांथारला इसोर थैब्लाबो नोंनि होननानै जुदि गावखौ गथायग्रा बेबायदि गथायग्रानियाव बियो मा खामानि मावो आरो इसोरा बेखौ बासायो